बे जाथाया सैथो आरो नंगौ जाथाय। थांनाय 15 बोसोर सिगां दिवाली फुजा जादोंमोन। बे दिवाली फुजायावनो बे जाथाया जादोंमोन। दिवाली फुजा जानोसै समाव बा दिवाली हाबनाय बायदि समावनो साथाम बिदा फंबाय सोमोन्दो जानाय बिसोरो दरसे जायगानिफ्राय दरसे जायगासिम थांनो नागिरदोंमोन। साख्रिनि आंखालाव थांनो नागिरदोंमोन। थिग बेबायदिनो रायलायबाय माबाय फैसाफोरखौ जगार खालामबाय, थांनो लाहार फाहार जाबाय। न'खरनि मानसिफ्राबो बुंबाय जोंनाव फैसा गैया, जा एसे दं बेखौनो जों बुथुमनानै हरबाय बेबायदि होनना बुंबाय आरो बिसोर दा थांनो नागिरबाय। मथा मथि बेलासिनि बासाव गाखोबाय बिसोरो, मानोना सुपार बास मोनायाव खारो। मथा मथि बिसोर न'खरनिफ्राय 800 किल'मिटार गोजानाव दावबायलांगासिनो दंमोन बा बासाव गाखोबाय बिसोरो दावबायलांगासिनो दंमोन। बासाव जेब्ला लाखियो अब्लाथाय बासा होनबाय बे मोनसे लाखिग्रा जायगा, बेहाय जोङो 45 मिनिटनि थाखाय जों बेहाय लाखिगोन। लाखिबाय बासा, ओमफ्राय कन्डाक्टरा बुंबाय बासनिया बे जायगायाव रावबो साहा लोंनाङा, सोरबा जासिबाबो बे जायगायाव साहा लोंनाङा होनना बुंबाय। ओमफ्राय साथाम सेंग्राफ्रा सानैया उन्दुलांनानै दङ। सासेया खोनाबाय बाथ्राखौ, ओमफ्राय गासिबो थर मोनजोब्बाय बा सिरि मोनजोब्बाय। साथामबो सेंग्राया बिदा फंबाय सोमोन्दो जानाय बिसोर साथामबो थर मोनजोब्बाय बा सिरि मोनजोब्बाय। बे समाव सासेया खोनाबाय, सासेनि नामा जाबाय राहुल, सासेनि नामा जाबाय श्याम, सासेनि मुङानो जाबाय अतुल। बे समाव राहुला सिरि मोनग्रोबाय। राहुला खोनाबाय बे जायगायाव साहा लोंना होननानै। ओमफ्राय बिसोर साननो खोन्थाबाय बे सानैया साहा लोंनो लुगैदों होननानै ओरै सिखारबाय, साहा लोंनो लुगैबाय। ओमफ्राय साहा नागिरबाय बिसोरो, नाथाय कन्डाक्टरा मा बुंदोंमोन बेखौ राहुला खोन्थाबाय। बे जायगायाव साहा मोनलोङा, साहा लोंना होनना बुंदोंमोनलै होननानै। है बेफोरखौनो फोथाय नामा होनना बुंबाय आरोना बिसोरो। ओमफ्राय बिदिनो फोथाया, राहुला एसे फोथायो, फोथाया बिदि जाबाय। ओमफ्राय आरो साथामबो साहा लोंनो लुगैबाय, दा साहा नागिरबाय। बास लाखिनाय जायगायाव रावबो साहा फाना, बेहाय ओंखाम दङ, रुटि दङ, माखासे बिदिनो जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद दङ, नाथाय साहा गैया। कफि दङ, कफियाबो दङ बे जायगायाव, नाथाय साहा गैया। ओमफ्राय बिसोर साहा नागिरबाय, मानोना एसे बाजार सिस्टेममोन बेयो, हर गेजेरनि मथा मथि माबासो जायो बे समाव 12:45 रिंगा। बे समाव साहा लोंनो नागिरबाय बिसोरो। दा साहा गैयिनि साहा नागिरबाय बिसोरो, नागिर एसे गोजान जाबाय बासनिफ्राय। मथा मथि बिसोरो 3 किल'मिटारसो गोजानाव थाबाय थांबाय साहा नागिरनानै। ओमफ्राय थिग बिसोरो साहा नागिरबाय थानायावनो मोनसे समाव नुहरबाय मोनसे फिसा दखान, बेहाय साहा फुदुंगासिनो दङ। बे जायगायाव सासे बोराय दङ, सासे हिन्जाव मानसि दङ, ओमफ्राय बे हिन्जावनि फिसाला दङ। ओमफ्राय बिसोर नुहरबाय साहा लोंबाय थानायखौ, बोराया साहा फुदुंग्रा, ओमफ्राय बिसोर सानै हिन्जाव आरो फिसाया बिसोरो साहा लोंग्रा। बिसोर साहा लोंनायखौ नुबाय नालाय बिसोर थांबाय। थांनाय समाव मा जाखो, बिसोर साहा फुदुंनायखौ नुबाय, साहाखौ बिबाय, आदै साहाखौ हरदो, जों साहा लोंनो नागिरदों, जों साहा नागिरदोंमोन, एफा गोजान जायगायाव साहा नागिरबाय, नाथाय जोङो साहाखौ मोनाखै। आरो बुंदों बे जायगायाव साहा लोंनो होननानै। बोराया बुंबाय नंगौ बा गथ'फोर, बे जायगायाव साहा मोनलोङा बिदि होनना बुंबाय, नाथाय आं नोंसोरनो साहाखौ नायो बिदि होनना बुंबाय आरो। ओमफ्राय साहाखौ फुदुंबाय, दा साहाखौ लोंबाय, साहाखौ गरदसे बिदि बोबाय सासेया। ओमफ्राय सानैया बोहां जाबाय। ओमफ्राय सासेया साहा लोंबाय, जै साहाखौ लोंबाय, साहाखौ जलदब गारबाय, मानोना बे साहा नङामोन, थै गोजासोमोन। ओमफ्राय सानैयाबो साहाखौ लोंनायावनो थै गोजा नुबाय, साहाखौ रावबो लोङासै। ओमफ्राय बिसोरो दसे थानानै सानै गथ' आरो सानै दंमोन ना, बिमा ओमफ्राय फिसा, बिसोर सानैखौ नुवासै। बे सानैखौ नुवासै नालाय बोरायनाव सोंबाय, आदै बिसोर सानैया मा जाखो होननानै सोंबाय। बिसोर साहा लोंना ओंखारलांबाय होनना बुंबाय। ओमफ्राय दसे थानानै बोराया ओरैबायदि महर लाबाय, साहा दखानानो मावग्लुंजोब्बाय आरो। बे सैथो बाथ्रा, मावग्लुंजोब्बाय माने मा, साहा दखानानो गैला बेहाय। जेराव साहा दखान फुदुंगासिनोमोन बे साहा दखान गैला, बोराया हारसिं दङ। ओमफ्राय बिसोर खारबाय, खारै खुनुरुखुम हांथोनो मोननानै बाससिम सफैबाय। बासाव गाखोबाथाय बासाव जै दरजाखौ नारबाय, बासाबो खारनोसैमोन। बासा इसोरखौनो नेगासिनो दंमोन, बिसोर सफैबानो बासा खारसिगौमोन। आरो बिसोर बासाव सफैबाय, बासाव सफैग्रा बिसोर गासिबो बे बोरायखौ नुजोब्बाय। राहुलाबो नुबाय, अतुलाबो नुबाय आरो श्यामाबो नुबाय। बे बासाव गासिबो बे बोराय बायदिनो गोजा। जै हाबबाय बे बोरायनि मुखरा रग', जै हाबबाय बे बोरायनि मोखाङा रग'। बासनि कन्डाक्टर, बासनि ड्राइभार, गासिबो पेसेन्जारफोरखौनो बिसोरो बोरायनि महर बायदि नुजोब्बाय आरो। ओमफ्राय बिसोरो गाखोबाय गावसिनि जायगायाव। बिसोर गोजौआव गाखोदोंमोन, उन्दुग्रा जायगायाव। बे बिसोरो उन्दुना दंमोन, बे उन्दुबाय। बे उन्दुनायावबो कन्डाक्टरा फैबाय, फैनायाव सोंफैबाय मा जाखो होननानै। बेहाबो बे बोरायनि महरखौ नुबाय। ओमफ्राय बिसोर ओरैबायदि गिबाय, बासाव गाखोआलासिनो बिसोर बासनिफ्राय खारबाय। खारनानै खारै बासनि बेसेबा गोजानाव मोनहैबाय। ओमफ्राय थिग बे समावनो दरसे गामियाव मिथिं जागासिनो दंमोन।
बे जायगानि मानसिफ्रा मिथिखायो बेहाय जाथाय जानायखौ। बेबायदि साहा फुदुंग्रा सासे बोराय दंमोन। बे बोरायजों लोगोसे बिनि बिहामजो ओमफ्राय बिनि फिसौला बै साहेबा साहा लोंदोंमोन। बेबायदिमोन आरोना बिसोर थैदोंमोन जाहैबाय मोनसे समाव। एफाजनो बिसोरखौ बासा सौख्रांलांदोंमोन। साथामबो जायगायावनो थैदोंमोन। बेबायदिनो बिसोर मोनसे जायगायाव मिथिं जानायखौ नुहैबाय। एफाग्राब हरनि 1 रिंगा बारबाय। बे समाव बासा 45 मिनिट लाखिदों नालाय 1:50 रिंगासो जाबाय। बे समाव बिसोर मोननानै मिथिङाव थांबाय। बिसोरो गासिबो बोरायफोर गोजा मिथिं जाग्राफोरा। बोराय दं, सेंग्राफोरबो दङ। मिथिङाव सहैबाय बिसोरो। हांथोनो मोनहैबाय। मोजां मोनबाय आरोना बिसोर मानसिफोरखौ नुनानै। बे समाव बिसोर रावबोखौबो बोराय बायदिखौ नुवासै। बोराय बायदि नुयैखाय बिसोर गासिबो सान्थि मोनबाय। ओमफ्राय दसे बिसोरनाव सोंबाय, मा जाखो आदा, माबोरै जाखो होननानै फंबाय बेबायदि होनना सोंबाय, आदा आदै बेबायदिनो सोंनायाव बिसोर गासिबो गावसिनि जाथायखौ खोन्थाबाय। ओरै थोरै जादोंमोन। जोङो साहा नागिरदोंमोन। साहा नागिरनायाव मानसिफ्रा बुंदोंमोन बे जायगायाव साहा लोंनाङा, साहा लोंबाथाय बिपद दं होनना बुंखादोंमोन। नाथाय जोङो नंखाय साननानै जों साहाखौ लोंदोंमोन। दा साहाखौ लोंनायावनो जोङो बेबायदि जादों होनना खोन्थाबाय। ओमफ्राय लोगो गामिनि मानसिफ्रा मिथिखाबाय। मानोना बै गामिनि मानसिफ्रा बेनि थाखायनो मन्दिर लुनो नागिरदोंमोन। बे जायगायाव मन्दिर लुनो नागिरदोंमोन बे बोराय आरो बिहामजो आरो बे सासे गथ' बिसिनि मुङाव। मानोना बेबायदि जाथाय जानानै गोबां मानसि थैखाबायमोन। ओमफ्राय बिसोरथ' आसरित जाबाय एबार। ओमफ्राय दा मोनाबो जाबाय, बासाबो थांग'बाय। गैला, राहा गैला, माबोरै थांनो एफा गोजान थांबावलागानो दङ। दासो 350 किल'मिटार दावबायदों। बेबायदि दावबायदोंमोन आरो। ओमफ्राय बिसोरखौ दा बोरायफ्रा होनबाय, नोंसोर दा माबायदि नुदों, जोंखौबो बेबायदि महराव नुदोंमोन। रावबो नुवाखै बे समाव। ओमफ्राय दा होनबाय बिसोरो, आदामोन जों दा अबाव थाबावनो, जोंना दा फैसा थाइसेबो गैया। मानोना गोरिब मानसि। बिमा बिफाया बासनि खरसखौ खुनुरुखुम बनानै हरदोंमोन। साथामबो गोरिब मानसि। ओमफ्राय सासे एसे जायबा गावबुरा बायदि, बे गावबुराया बायदिया होनबाय, नोंसोर सिन्था खालामनाङा फिसाफोर, नोंसोर दिनै जोंनावनो थादो, गाबोन फुङाव थांदो। जोङो बासनि खरसा आरो जानाय थानाय जों दिनै होजोबगोन। गाबोन फुङाव बासनि टिकेटखौ जों दानना हरनोसै, नोंसोर थांदो। बिदि होननानै लाबोबाय। बोराया गावसानि न'आव लाबोबाय। बोराया मोनसे हाग्रा बायदि न'आव थायो। बेबायदि न'आव थायो आरो एकदमबारे मानसि गोथै फबग्राफोर बायदि जायगायाव थायो। ओमफ्राय बिसोरखौ दोनबाय मोनसे न'आव। ओमफ्राय दोननानै बिसोर गावसोरजों गावनो रायलायबाय थाबाय, साथाम सेंग्रा बिदा फंबाय जानाय सोमोन्दोआव। ओमफ्राय दा बिसोरनो बोराया ओंखाम लाबोगोन होननानै खोन्थाबाय आरो। दसे रेस्ट लाथ'बाय बिसोरो। खायसेया दुगैबाय, खायसेया दुगैयाखै, खायसेया गिनानै थाबाय। बेबायदिनो आरो। ओमफ्राय राहुल होननाय जायबा ओंखाम होफैग्रा, बे ओंखाम होग्रा बोराया राहुल नै ओंखामा लांफैदो होनना बुंबाय। जै दरजाखौ खुलिबाय, आरोबाव बे बोरायखौनो नुबाय। राहुला ओरैबायदि गिबाय, होख्रिख्रावनानै डाइरेक्ट मोनसे दैखर दंमोन। बे दैखराव जाप्लाव बारजुमबाय। मानसिफोर दंजोबदों बेहाय। मानसिफ्रा जमा जाजोब्बाय दसेनो होख्रावनायखाय। बेखौ रावबो बासायनो हायासै। राहुला थैबाय। राहुला गब'बाय दैखराव, थैबाय। मानसिफ्रा जमा जाबाय। ओमफ्राय बे सानैखौ सोंबाय, जोंखौ आरोबाव बोराय बायदि नुदों नामा होननानै सोंबाय। रावबो नुवासै। बै दिननिफ्रायनो बे जायगायाव मन्दिरबो लुबाय आरो बे जायगायाव दासिमबो रावबो साहा मोनलोङा। बेबायदि जाथाया जादों।